खान्थालगुरि बारलां आफादा रैखाथिनि फाइकि ट्रफि 2024 देरहासार बान्था मोननो हादों। सालाखाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव रैखाथिनि फाइकि ट्रफि खुंगा ब्रैथि गामियारि जोलुर बादायलायनायखौ दिनै बांगालपारा माइनाव क्लाब आरो लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव जोबथा बादायलायनाया खान्थालगुरि बारलां आफाद आरो टिलापारा सिजौ क्लाबनि गेजेराव जानानै थाङो। दिनै जोबथा बादायलायनायाव खान्थालगुरि बारलां आफादा 1 गल सोनानै ट्रफिजों लोगोसे नोगोद 10,000 रां देरहासार बान्था मोननो हायो आरो खान्थालगुरि बारलां आफादा ट्रफिजों लोगोसे नोगोद 7,000 रां जेननाय बान्थाखौ मोननो हायो। खान्थालगुरि बारलां आफादनि बिष्णु नार्जारिया साबसिन गेलेगिरि बान्था मोननो हायो। मख'नो गोनांदि जोबथा बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारिखौ सालाखाथि दखरा एबसुनि आफादगिरि दनेन नार्जारि बिथांनि सामलायनायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बेसेनगोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। हाबाफारियावनो किक अफ खालामनानै होयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे 30 नं क'क्राझार सानजा बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि काम्पा बसुमतारी नेहाथारि जांगिला वारि सुबुं फोनांजाब नेहाथारि हांगामा नार्जारि बिथांमोन आरो आसाम फुटबल फेडारेशननि नेहाथारि सांग्रां ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे सालाखाथि ओनसोलनि बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा मैखोमै बाहागो लायो। रैखाथिनि फाइकि ट्रफि 2024 बेनि जितु गामियारि जोलुर बादायलायनाय बियो ब्रैथि खेब अर्थात 4 एडिशन इन्टार विलेज फुटबल टुर्नामेन्ट। बे बादायलायनाया दिनैहाय जोबथा हाबाफारि। बेवहाय गाहायै खान्थालगुरि बारलां आफाद आरो टिलापारा सिजौ एफसि बे मोननै हानजानि गेजेराव दिनैनि बे फाइनाल मेचआ जादों। गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव आफादगिरि दिपेन बर' सार, लोगोसेयैनो जर'खा आलासि हिसाबै जोंजों हांख्रायनाय लेखायै नुजाफैनो हादों सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए मानगोनां लरेन्स इस्लारि सार, लोगोसेयैनो बेवहाय जोंनि आसाम स्पर्ट्स एस'सिएशननि नेहाथारि मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि काम्पा बसुमतारी, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिनेश बरगयारी आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि आलासि बिथांमोना बाहागो लाफैदों। उद्देश्यआ बेनो बे टुर्नामेन्टखौ खुंनायनि गुबै जाहोना जाहैबाय जोंनि ओनसोलाव जोंनि इयुथ्सखौ लाइमोनफोरखौ मोनसे हेल्दी मोनसे ससाइटि दानांगौनि थाखाय मोनसे गावखौनो गावनि देहाखौ जोथोन लाखिनायजों लोगोसे गेलेनायखौ मोनसे प्रफेशनेल मडआव मारैबा जोङो लांनो हायो बेखौ जोङो मोनसे नोजोरजों आरो बेनि थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा जोंनि सालाखाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लादों आरो बियो 2002निफ्राय जागायनानै देग्लाय 2024आवहाय 2022निफ्राय जागायदोंमोन बियो आरो बेखौ देग्लायजों 2024 बेयाव खुंगा ब्रैथि खुंनाय जाहैबाय। दा आसा फारिदों जोङो बेबायदिनो खुंलांबाय थानानै इयुन समाव जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनाय फारसे माब्रैबा थुलुंगाखां होलांनो हायो आरो जोलुरजों मोनसे गावखौनो केरियार बानायनो हायो बे थांखिखौ लानानै जोङो सालाखाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। दखरा आफादा जि रैखाथिनि फाइकि मुङै बे बादायलायनायखौ लाबोबाय थादों बेवहाय मा ओंथि हाबनानै दंमारो हयथ' आरो बे हालामनो मा फोरमायलांनो सानो नोंथांमोना? रैखाथिनि फाइकिया जाहैबाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों बिमुं होजानाय सानै जाय जोहोलाव बिथांमोनानो जाहैबाय रैखाथिनि फाइकि रमेन मुसाहारि आरो राजु बसुमतारी। बिथांमोना जाय जोंनि आइजो माहारि बर' आइजो माहारिनि मान इज्जतखौ रैखाथि होनो थांनायाव 2005 मायथाइयाव हारियाना पुलिसनि गुलिजों अबथिराय जिउ गारनो गोनां जादोंमोन। दा बिथांमोननि मुंखौ गोजोरै लाखिनो थाखाय आरो जोंनि समाजाव बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसखौ मिथिहोनांगौनि थाखाय जोङो बे रैखाथिनि फाइकि ट्रफिखौ खुंबोबाय थानाय जादों आरो फोरमायनांगौआ बेनो जे जोङो बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जोङो गोबांथार जोंनि लाइमोनफोरनि मोनसे गुस्लायनाय अर्थात मोजां आगान फारसे दावगानायखौ जोङो दा नुनो मोनदों। जेरै जोङो
गामियाव दाउ अमा बोरमानि जोङो फुटबल गेलेनाय बेखौ जोङो फोजोबनो हाबाय दिनैनि थारिखआव जेरावनाखि जोङो दाउ बोरमा अमानि फुटबल गेलेनाय जोंनाव मोनसे कालचार सोलिदोंमोन जायखौ जोङो बेनि गेजेरजों गोबां जोंनि फुटबलनि माखासे डिसिप्लिना ब्रेक आप जादोंमोन दा दिनै फैयै फैयै जोंनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे मोजां मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों दिनै बेफोर मोनसे डिसिप्लिन जितु फुटबलनि मोनसे बादायलायनाय होनानै दिनै जोंनि लाइमोनफ्रा दिनै फुटबलनि जितु नियम निति डिसिप्लिनजों दिनै सोलोंफिननो मोनसे सुजुगखौ मोनबाय आरो जों बेबायदिनो आसा फारिदों बे मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जुदि जोंनि लाइमोनफ्रा दावगालांबाय थायोब्ला उन समाव जों गोबांथार जोंनि लाइमोनफोर मोजांथार फुटबल गेलेगिरि बायदिसिना बेबायदिनो गेलेगिरिफोर जोङो मोननो हागोन होननानै आसा फारिनो हायो